आम्बारि माने बर' रायज्लायनो रोङा नामा बर' रोङा नोंथांमोना आंखौ जोबोद लामा नायनानै दंमोन ना जे आं न'आव माला फैगोन होननानै फाइनेल लोगोफोरा आं दिनै न'आव ओंखारबाय थांनो होननानैहाय दा आङो नै दा बासाव दङ ट्रेनजोंथ' थांनो हादियासै मानो होनब्ला ट्रेना माने लेट जायो ओमफ्राय लोगोसे एकदम आङो बेग एरि लादों नालाय थिखांख'नो हाया हारसिंबो नालाय ओंखायनो आङो बड'लेण्ड बासजों फैनो होननानै ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय दा आं बड'लेण्ड बासखौ नेबाय दं नैबेनो जाहैबाय भबानिपुर बड'लेण्ड बासाव गाखोनानै दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों मानो होनब्ला बिराद गोबाव जाबायमोन आं बड'लेण्ड बासजों हान्थियैया ओमफ्राय बेजों लोगोसे आं नोंथांमोननो मोनसे मोजां इनफरमेसन होनि जायफोरा माने बासाव गाखोनो हाया बासाव गाखोबानो गोबायो स' आंबो बेबायदिनो बासाव गाखोनाय लोगो लोगो गोबानो ओंखारो खिन्थु बेवहाय आङो मोनसेल' लामा दंमोन बायदि बासनि केबिनाव जायगा लाबाथाय बासनि केबिनाव गाखोबाथाय गोबानो ओंखारगायो स' बे लेखायै आङो बेबायदिनो फालिनानै दिनै न'सिम फैलायबाय स्ट्रंलि गोख्रोंलि गोबायासैबो बेयाव माने दख'ना गंसेल' लोगोफोर नांफैबाथाय नैबे टाउन गेजेरावहाय गंसेल' मोनगोन बेयाव लांफैनो हागोन आरो ना ओमफ्राय बेखौ आइनो गांथाम लाबाय आनैनो गांसे सरि आनैनो गांसे नानिनो गांसे ओमफ्राय आइनो गांसे ओमफ्राय बेखौ आरोबाव आइनो गांसे लाबाय आंथ' नांथ'ला बारु बोरायखौनो गानथ'सिगोन फुजायाव बिमाया गैया आरोना गथ'आ आब्रा ओमफ्राय बेखौ दाम मिथिया सोंहरगासिनो बे जोंनि बिश्वनाथ मेन टाउनावहाय गंसेल' बर' दखान ओमफ्राय इनावहाय आङो दा दख'ना बायनोसै आइनो लांफानोसै गिफ्ट होनायखौ फसायना दोनदों आरोना आङो बेखौ आइनो बिदन सिम्पोलनो बबेनि बाबु नोंसा आम्बारि माने बर' रायज्लायनो रोङा नामा बर' रोङा बर' ना জানো জানে দে মাক সুধচোন এইটো কিমান নাম কিবা দখনাটোৰ দামটো কিমান কৈছে বেছি होनदों ফটো মাৰি দিছে নেকি দে কিবা ইনফরমেশন দিবি ओमफ्राय दा गथ'फोरनो मिथाइ लानोसै आंनि बिनानावनि फिसाला सानैनो गेरेमसा आरो दिजेनो जा किउटखा नोंथांमोना देखायलांगोन आं गथ' सानैखौ ओमफ्राय नागिर नायदो मा बुस्थु नायग्रोदो नायग्रोदोलै आंगि दे लोगोफोर नैबेनो जोंहानि आइ दोनाय नायनाय माबा लाबोदों आङो दख'नाया आइनि माबायदि नुदों फुजानि आनैनि सासेनि दख'ना मेख्ला लाबोदो आइ गांसे आनैनि गांनै आनैया बिहरदो ओमफ्राय ओइयो सासेनि गेरेम बिमानो गांसे मोजां नुवाखै मोजां नुवाबाबो गाननायसै आरो फुजायाव एक्चुवेलि गाननानै थांनांगौ आं एसे मोजां नुयोना ओमफ्राय आंखौ अननो ओंखारलायाखै नामा नों गस्लाबा लाबोआखै गस्ला आंनाव दंखायो गस्ला दंखायो आंनाव दै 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 गांदों नै आलौ गोसा जादों खोना मामिनोबो हैथो आं जानो खोना मामिनो आबैनोबो हो दै मा दै दे हरनाय बाबु मासे हर दे दे नै बिबैया फोरोंबाय दं मालाय दे 1 2 3 गो दे 1 2 3 गो बिबैया मिना थैबाय ना बिबैया दा
खनसे खुनो दे होमबा लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै आरो लोगोसे नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनो अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय आरो आं गाबोन आंनि गामिखौनो एक्सप्लर खालामजोबगोन आरो जोंहानि न'खौबो देखायथारसिगोन गाबोनो आं दा जोंहानि न'आव गैया आरोना बिनानाव लोंहानि न'आवसो दङ गामियाव हाबा जानाय दङ जिहेतु ओमफ्राय नैबे जाहैबाय बिनानावनि फिसाला ओमफ्राय दा जानोसै नैबेखौ होमबा दोनथ'नोसै ना गोजोन्थों बाय बाय गुड नाइट